गिबियावनो गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय बिटिसिनि चिफ प्रमद बर' बिथाङा इलेक्शननि सिगां मा बाथ्रा बुंदोंमोन नोंथांमोना खोनासंलांदो अब्लानिया बुजि मोनगोन। বলেন অঞ্চলত বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীৰ মাজত আজিও ভয় আছে, আজিও শংকা আছে, আজিও বিভিন্ন জনে ক'বলৈ বিচাৰে মোৰ ভূমিৰ অধিকাৰ আছে নে নাই, মোৰ ৰাজনৈতিক অধিকাৰ আছে নে নাই, মোৰ সামাজিক অধিকাৰ আছে নে নাই, অৰ্থনৈতিক অধিকাৰ আছে নে নাই। আমাৰ নতুন চৰকাৰত এই কথাটো মই স্পষ্ট কৰিব বিচাৰিছো, যিসকল ভাৰতীয় মানুহ ভূমিপুত্ৰ এই ভূমিৰ কোনো এজন ব্যক্তিয়ে ভূমিৰ অধিকাৰৰ পৰা বঞ্চিত হ'ব। इलेक्शन जाखांनायनि उनाव गादियाव जिरायखांनायनि उनाव बिथाङा दिनै मा खालामनो हमखो जोंनि बर' बिमाफोरखौ जोंनि बर' फिसाफोरखौ जाहाथे बिथाङाबो गावनि हारि होननानै बेफोरबायदि खालामा जों बिथांनिसिम रिक्वेस्ट खालामो जाहाथे जोंनि बर' फिसाया बेफोरबायदि आलाय सिलाय जानांगौब्ला मा जागोन दिनै गुबुन हारिया दिनै बेफोरबायदि खालामजायाखै जोंनि बर' फिसाफोरा मा जाहोननि थाखाय बेफोरबायदि खालामजागासिनो बे आंनि मोनसे सोंलु। गोदोनिफ्रायनो जोङो बेजोंनो नांथाबदोंमोन बे सरकारजोंनो देरहाबाबो जेनबाबो जों बेजोंनो गोदोनिफ्रायनो जों नांथाबबोदों बोरो दिनैसिम जोङो बे सरकार गोदाना मा बुंखो जेबो गैया। जोंनिफ्राय बर' फिसाखौ होखारदों ट्राइबेलखौ होखारदों नङा गुबुन जाथिया फैदों न' लुनो थादों बे गुबुन जाथिखौ मानो होखाराखै सौदा बांग्लाखौ मानो होखाराखै बियो बे बिटिसिआव जोंनि जाहा मानसिखा दं जोंहा बर' फिसा मोन्थाय दं बे जोंनि हाखा मानो जोंखौ जिउ दान होनानै गावखौ थैनानै बड'लेण्ड माने दाबिया जोंनि साहा बियो जों जिदि खालाम जोंनि न'खौ सिफायदोंब्ला जोंनि न' लुना फैफिननांगौ बेरेखा प्रमद न' लुना फैफिननांगौ जोंनो नङाबा जों बे जायगाखौ जोंहा हा गैया जायगाखौ जों फैदों बे क'क्राझारनि जोङो गथ'फोरनिफ्राय बे क'क्राझारनि जोंहा बिकासिम गोदान सोरजिनानै फैदों जों बिखारि बे खालाम फैनोबो जों खालाम गाव खालाम जों जिबन दाहोनो सरकारा न' लुना फैफिननांगौ जोंनि न'खौ सिफायदोंबा जों जेरावबो खाला बेयावनो थाबाय थागोन जोङो गावथारथों जोंखौ आर्मि पुलिसाबो गावथारबाय जिबन दान होगोन जोङो थैनो खाला जोङो गावनि हारिनि थाखाय जों थैनो हाया जिबन दान होनाय खाला जोङो जोंनि न'खौ सिफायदों जों न' लुफिननो होनांगौ दाबावैनो सिद्धार्थ फेरेंगा प्रमद बहुत इलेक्शन जिंदगी में बहुत गलत बना रहे इलेक्शन बीजी बना रहे बीफेर सरकार दे रहा है सरकार को दे बीफेर सरकार खाना बाद मारे करके बीफीबा खापे मारे करके तो फुमार मारे करता फेरेंगा मारे करता हाँ फेरेंगा बहुत बना रहे जिंदगी गांसे बिलाइ बना रहे प्रमद मा सानदों जोंखौलाय बे इलेक्शननि सायावहाय जोंनि बिटिआरनि बर'नि सायाव मा फोरमायनो सानदों प्रमद बर'आ जोंखौ बहन लानानै देरहाहोबाय जोङो बेखौ भट होनानै आरो जोंखौ मान होथारगोन जोंखौ मान होथारबावखो नोंसोरो भट फानो जाग्रानो 75,000 होगोन गथा देग्रा जाग्रा 75,000 होगोन बुझाल 75,000 दा बे इलेक्शननि सायावहाय इलेक्शन खालामनाया गिनानै जों खाला गावनो थाबाय थागोन आरो जोंखौ मा होगोन भट फानो जाग्रा गथा देग्रा जाग्रा न'खर साफा साख्रिगोन साख्रिया साख्रिया जोंनिबो साख्रियाखै जोंहा मा समायदों जोंनि न'आ सिफायबाय जोंनो रिक्सा नांगौ रिक्सा फैनांगौ बियो न' लुनो फैनांगौ बैयाव जगार खालामनो होगोन जों जेरावबो खालाम बिनिफ्राय थाङा जोङो
जेराबो बे न'आ जोंनि बे हानि जोंनिखा मोनसायखा जोङो बे जायगायाव जोंनि बड'लेण्ड बियो बे बड'लेण्ड हा जोंनि गोदोनिफ्राय जोंनि गाबनाय जिबि हाया जोंनिखा सावथाल बांगालखौ मान होखाराखै लेखसौ बेसेबां दङ हाजार हाजार लाख लाख घर दङ मान होखाराखै बिसोरखौ बांगालफोरा नुना थाबैनो बिसोर मान होखाराखैलाय बे बर'खौ होखादों